खुलुमबाय आंनि मुंलां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं क'क्राझार जिल्लानि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बावैसो लुफुंजानाय केन्सार हस्पिटालखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवफैगोन होनना खौरां मोननाय जादों। बिथां गाहाय मन्त्रिया बिटिआरआव फैनानै 28 एप्रिल 2022 अक्ट'आव बेखेवफैगोन होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि मानाव गेदेर इएम अरुकुमार दे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला केन्सार हस्पिटालखौ बेखेवखांनायनि अखानायैनो एबा 29 एप्रिल 2022 अक्ट'निफ्रायनो हस्पिटालनि खामानिफोरा नेमबायदि सोलिगोन होनना बिथाङा बुंदों। नैथियाव दं मैया करिमगन्जआव सा3 एटिएम हेकारफोरखौ करिमगन्ज पुलिसा हमनो हादों होनना निउज 18 असम मुंनि निउज चेनेलाव फोसावदों। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बै हेकारफोरनिफ्राय 1,80,000 रां बोखांनो हादों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं चाइना आरो ताइवाननि गेजेराव दावहा नांनो थाखाय साखाफारा जागासिनो दं होनना निउज नेशन मुंनि टिभि चेनेलाव फोसावदों। मख'जाथावदि बे दावहा नांनायाव आमेरिका आरो जापानआ ताइवानखौ मदद होगोन होनना खौरां मोनदों। फारसेथिं चाइनाजों मा हादरा मदद होफागोन बेनि सोमोन्दै खौरां मोननाय जायाखै। नाथाय चाइनानि आर्मिफोरा ताइवाननि 2 गुन बारा दं होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया NLFB हानजानिफ्राय डिसचार्ज खालामजानाय सोद्रोमा आरो दाखाथि हानजाजों लोब्बा थानाय आनानियास बसुमतारी गुसुङै बि अन्थावआ क'क्राझार पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांफैबाय होननानै क'क्राझार पुलिस बिफाननिफ्राय खौरां मोननाय जादों। बाथियाव दं मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव मुलुगनां मोसौ सिखाव हानजानि सुबुंफोर आरो पुलिसफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो आरो सानै मोसौ सिखावआ पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाङो। थैनाय सानै मोसौ सिखावफोरनि मुङा फारि आकबर बान्जारा आरो सलमान बान्जारा होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर थैनाय सुबुंफोरनिफ्राय गंसे AK-47 राइफल, 2 मेगजिन आरो गल्ड 35 गोथां गुलि मोनदों होनना निउज 18 असम निउज चेनेलाव फोसावदों। नाथाय सानै पुलिसफोरा जखम जानानै हस्पिटालाव लांजायो। हस्पिटालनि डक्टरा फोरमायनाय बादिब्ला जखम जानाय पुलिसफोरा खैफोदनिफ्राय उदां होनना मिथिनो मोनदों होननानै रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।